40 लाख बिनो थिनदोंमोन आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन। खुलुमबाय रायजोफोर, आङो दिनैहाय उफ्रि दैमारिनि सायावहाय फंनैसो खोथा सावरायगोन। मैयाहाय आङो फेसबुक खेवनायजों लोगोसे ओरैबायदि निउस नुदों उफ्रि दैमारिनि सायावहाय। उफ्रि दैमारिया 40 लाख दाबिनायनि दायावहाय पुलिसजों खाजाबाय। ओरैबायदि निउस नुदों आङो। बेयावहाय गुदि खिथाब मोनथियालासेनो भिडिअ भाइराल खालामना होग्रायाबो एसे दाय दं बायदि आङो नुहुरदों आरो। माने बिसोरो सोंथि खालामागौमोन, मोखांजों मोखां दोननानैहाय जाथाय जाग्राफोरजोंबो दाबि जाग्राजोंबो बेजोंबो मोखांजों मोखां दोनलायनानैहाय सोंथि खालामनांगौमोन। नाथाय बै बिग्राखौल' बिसिनि निउसाव होनानैहाय दाबि जाग्राया गैया आरो खाथियावहाय। आंनि साननायाव बियो ओरैबायदि जादों जानो हागौ, बैयो दाबि जाग्राफ्रा ग्रुप लानानैहाय उफ्रि दैमारिखौ एटेक खालामदों आरो एटेक खालामखांनायनि उनावहाय पुलिसखौ बिसोरनो लिंहरनानै उफ्रि दैमारिखौ हरदों। नैफोरबायदि जानो हागौ आरोखि आंनि बुजिनायावहाय। दिनै जोङो उफ्रि दैमारिखौ पुलिसा हगारनानै होफिनबाय होननानैहाय मिथिनो मोनबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों खोनानानैहाय। आरो आं फंसे खोथा बुंलांनो गोसो जायो जोंनि गासैबो बर' इउटुबारफोरखौहाय। दिनैहाय उफ्रि दैमारि इउटुबारजों जाबाय, गाबोन उमुक इउटुबारजों जागोन, समफोर आंजों जागोन, नैबेफोरबायदि जानो हागौ। बेनिखायनो जोङो इउटुबारफ्रा बेयावहाय गोख्रों एक्सन लानांगौ, आङो बेखौ लुबैयो आरो बे मिडियाफोरखौथ' दोनथ'दो। मिडियाफ्रा गावसिनि बेलायाव जायोमोनब्ला बिसोर हाखु दाखु पुलिस लिंहरगौमोन, हाखु दाखु निउस होगौमोन। उमुक जायगायाव उमुक गामियाव जोंखौ बुनो होसोहरदों, लावथि लाना होसोदों, सिखा लाना होसोदों, रुवा लाना होसोदों, नैफोरबायदि निउसाव होगौमोन। नाथाय गुबुनखौ साना हसिया बेफोरबायदि थप भिडिअ मोननाय लोगो लोगो होना होनाया बिसिनि मोजां जायाखै आरोखि। बिदिनो जोंनि बर'नि गेजेरावहाय गावजों गाव हिंसा एना एनि नायलायनो हायै, मेगन सालायनाय, गाज्रिखौल' लुबैग्राया बांसिन दंसै नालाय। गाज्रिखौ फोसाबनो नागिरग्रा मानसिफ्रासो गाज्रि जायो, गाज्रिखौसो सापर्ट खालामगोन। उफ्रि दैमारिखौ 40 लाख दाबिदों होननाय लोगो लोगो आं ओरैबायदि सानो, हारे बेथ' जाथावना नङा। बेवहाय माबा मोनसे फान्दायनाय एबा पलिटिकेल इसु दङ, हयथ' सोरबा सिगि सग' खालामदों। नैफोरबायदि आं सानदों आरो। गारियाव सोनानैहाय भिडिअ खेबनाय मानाय नोंथांमोना मोजां नायोब्ला बुजिगोन। बिसोर भिडिअ भाइराल खालामनायावहाय बेखौ नायोब्ला, उफ्रिनि मोखां महरखौ नायोब्ला बेखौहाय बुजादों बायदिबो नुयो। माने अमासि थादों, बुनानैहाय बुसि बुनानैहाय हयथ' बिदि खालामदों, बिदि बुंदों होननानै पुलिसनि खिथाहरनानै हरदोंबो जानो हागौ, बेफोरबायदिबो जानो हागौ। रायजो राजा नोंथांमोन बायदि थाखा दाबिनाय मानाय गैया, बेफोरो फान्दायनायसो होननानैहाय बेखौ साननानै ला। दा उफ्रि दैमारिया न'आव सफैफिनबाय होननानैहाय आङो मिथिनो मोन्दों। सफैफिनबाय, पुलिसा हगारफिनबाय होननानै मिथिबाय। आङो दिनैहाय गोलाव खोथा बुंनाया, गोनां जायोब्ला भिडिअ लाबोफिनगोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। जै बर' हारिनि। 40 लाख फैसा बिनाया बै बे जाय सुबुं सानै, जायखौ बुंदों राजा आरो बेजों लोगोसे सासे दंफायोमोन, बिसोर आंखौ बुंनो थिनदोंमोन, 40 लाख बिनो थिनदोंमोन, आं बिनाय बुंना होनाय जादोंमोन। जाहाथे जेब्राया ओरैहाय आदा असिन्थनाव थांनानै बे खोथाखौ बुंनाय होयो बा माबा होयो। बे हिसाबै आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जादोंमोन। 40 लाखनि फैसानि खोथायाखौ बेखिनियानो।